लोगोफोर मेदाम सेवलिनाव फैदोंमोन आरोना गेटखौ खेवाखै नै बैसागु मागिनो फैदोंमोन जोङो। थ' खुलुमबाय बयखौबो लोगोफोर रंजालि बैसागु बोथोरनि बयनिसिमबो आंनि गोजोन हामग्लायनाय गाहाम हामग्लायनायखौ जासिहरबाय आरो अननाय खुलुमनाय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव मोननैसो आपडेट लानानै फैदों। थ' माने सम मोनाखै बैसागुनि थाखाय ओरैबायदि माने बिजि जानानै दंमोन आरो ससियेल मिडियायाव नुदों जाय सासे क्रिएटर रन्जय ब्रह्म। दा नोंथांमोना बयबो नुखायो जानांगौ बिथांनि पेजखौ नाय जानांगौ। बिथांखौ माने गोबां माने आइजोफोरा सोबादों सोरबा सोबादों बेफोरबायदि मानि थाखाय सोबादों आं फोरमायगासिनो। थ' बेजों लोगोसे जाय जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिला सार बिथांनि बिसि सेवलि महिलारि मेदामनि न'आव माखासे रायजोफोरा बा गामिनि आइजोफोरा बिमा माहारिफोरा बैसागु रंजानो थांदोंमोन, नाथाय दुखुनांथाव गेटखौनो खेवना होआखै। बेफोरबायदि मोनसे भाइराल भिडिअ ओंखारदों। थ' नोंथांमोना जोबजासिम नायलां। जाय मानसि सिखाव खामानि मावदों बेखौ गुवाहाटि बायदि निगिरगासिनो जों गुवाहाटिनि माबाखौ निगिरगासिनो जोंथ' नुवाखैना होनबाबो दाउ जाबायब्रा जोङो बिदौ फिसा नङा दाउ दासो हगारबावबाय फाग्लाया सैमा बुन्दाया फैथों हायलाबो थारमाने दाउ सैथ' मानसिनाव थारमाने मानो फानग्रा होननांगौ दासो हगारफैबावबाय दाउ थाबा मानो थाखाय होबांनोसो आङो अबावनानै दाउ जागोन नोङो अबावनानै दाउ जागोन नोङो लोगोफोर मेदाम सेवलिनाव फैदोंमोन आरोना गेटखौ खेवाखै नै बैसागु मागिनो फैदोंमोन जोङो। लोगोफोर नै जा बुरजा दंखायो आरोना ओमफ्राय गेटखौनो खेवा दासिमबो बेखौनो नेगासिनो दङ। बैसागुआव खेवनांगौ मान्थलि खालामनांगौ। डाइरेक्टलि आं नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ होबाय। थ' नुबाय रन्जय ब्रह्म जाय सासे फेसबुक क्रिएटर, बिथाङा ससियेल मिडिया क्रिएटर। दा बिथांखौ माने सोरखौबा माने बेफोरबायदि गाज्रि माने देहा फालांगि बा फानग्रा बेफोरबायदि माने बानसावदोंमोन जाहैदों आरो दा बिनि थाखायनो गामिनि मानसिफ्रा बेफोरबायदि माखासे बाथ्रा बुंनायनि थाखाय हमनानै बैसागु बोथोर रंजानाय समावनो बिथांखौ माने सोबाला सोबालि खालामदों आरो दा बेफोरबायदि बेनोसै। बेखायनो नोंथांमोना नुदों बे साननैसो माने गोबां भाइराल जागासिनो दङ गुबुन गुबुन रोखोमनि। थ' बेखायनो ससियेल मिडियायाव माने डिटेल्स मोनथिया गारा जानला मोनला माने फुल इनफरमेसन मोना गारा बेफोरबायदि होलाबायनाया माने बिराद गोरोन्थि जायो आरो जाय ससियेल मिडिया क्रिएटरफोरनि थाखाय। दा बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामना फोरमायदो। थ' सेवलि महिलारि मेदाम हाग्रामानि बिसि, दा बिथाङा बेल' नङा, थांनाय बारावबो जितु इलेक्सननि समावबो बिथांनियाव लोगो हमनो थाखाय मोनायाव गोबांथार माखासे सापर्टारफोरा थांदोंमोन, नाथाय गेटखौ खेवनानै होआखै। दा बिथाङा आसाम बिधान सभा इलेक्सननि माने सासे बिजाथि एनडिएनि केन्डिडेट। दा बे हिसाबै बिथाङा रंजानो थांदोंमोन आरो गामिनि माखासे आइजोफोरा बा रायजो राजाफ्रा। थ' गेटखौ खेवना होआखै, दरखौ खेवना होआखै। थ' बे मोनसे साननो गोनां। थ' बेनो कुइसना जे गोबांथार माने रायजोफोरनि गेजेराव कुइसन ओंखारोमोन। स' दानो जुदि इसेबां लेभेलब्ला बायचान्स जुदि देरहानानै एमएलए जायोब्ला बा केबिनेट मन्थ्रिफोर जुदि जाहैयोब्ला अब्लाथ' बिनि खाथियाव थांनो हानाया बिराद गोब्राब जागोन। सोर थांनो हागोन, सोरखौ रायदावहैगोन, रावखौबो थाल लानाय नङा। दा बेफोरबायदि माने गोबां कुइसन ओंखारदोंमोन, नाथाय बे जानो थांगोन बायदि नुदों आरो दा जिबायदि
बेल' नङा नैबे बैसागु समावल' नङा थांनाय बारावबो इलेक्सननि समावबो इलेक्सन जोबखांनानै गोबांथार माखासे सापर्टारफोरा लोगो हमनो होननानै थांदोंमोन बेवहायबो दरजा खेवनानै होआखै आरो नैबे रंजालि बैसागु मोसानो थांनाय समावबो दर खेवनानै होआखै थ' अब्ला थारैनो जुदि देरहासार जामारोब्ला बिनि लेभेला माबायदि जागोन नोंथांमोना बेखौ एसे आन्दाज खालामदो ओरैबायदि माने डेन्जार जागोन होननानै मिथिगौ आरो थ' रावखौबो थाल लानाय नङा दे ओरैबायदि जागोन आरो ना थाम्फै मासेथ' बानो हाखाया गाननाय जोमनाय ड्रेसा ओरैबायदि माने दामिखा नालाय गावनो फोरमायनानै लाखादों आरो बेजों लोगोसे रावबो माबा मोनसे बुंहैनो जेबो चान्स मोननाय नङा खाबु मोननाय नङा ओरैनोबाबो गोदोनिफ्राय खोनाखायोमोन जिहेथु हाग्रामानि बिसिया मानसिफोरजों रायज्लाया खामफ्लायबो बना होआ दरखौनो खेवना होआ ओरैबायदि माने सियार थियार जेबो होआ होननानै जोंफोरबायदि खोनाखायोमोन दा बेफोर माने सोराङाव फैगासिनो आरो नैबे इलेक्सननि उनावसो जों हाग्रामानि बिसिखौ सिनायदों नालाय दा फैबाय थानाय समाव ओरैबायदि माने डेन्जार जागोन आरो नैबे बाथ्राखौ जों मोनथिनो मोनदों दा बेनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामना फोरमाय